Hello guys, jananggwo lwngnanggwo आंनि YouTube चेनेलाव फिन खेबसेबाव नोंथांमोनखौ बरायहरनाय थाबावबाय। आसा खालामो जाहाथे नोंथांमोना भिडिअखौ फारि फारि जोबजासिम मोजाङै मोजां नायलांगोन होननानै आं दिनै दिन्थिनो नागिरदों जोंनि गामिनि दुब्लि एबा फोथारखौ। मानो होनना बुङोब्ला जों गामिनि दुब्लि एबा फोथाराव ओरैबायदि जुखाम बागान दङ, बेखौ आं नोंथांमोननो फारि फारि दिन्थिलांबाय थानो नागिरदों। थ' आसा खालामो नोंथांमोना भिडिअखौ मोजाङै मोजां जोबजासिम नायलांगोन होननानै। दे दाना नायलांदो फारि फारि। गोसोम गोसोम नुनायफोराव गासैबो बेफोरो जुखाम बागान गोजा।